नोंलाय सोर जाखोब्रा जोंखौ बादा होनलाय ना नायलांदो नोंलाय सोर जोंखौ बादा होनलाय नों सोर बादा होनो जोंखौ जों फैनायखौ हो नों बहानि माबोरै जाखो बड'लेण्ड महोत्सबानोथ' एथ'ग्राब दैदेनगिरिनि सायाव दैदेनगिरि सरखार इभेन्ट ना सहाय होलायनाय महोत्सब खुंनो थांदोंमोन हारिखौहाय गिदिर बा गुवारसिन जायगायावहाय फोसावनो मिथिसार खालामहोनो थाखाय जे नाजानाय सेस्थायाथ' जोबोद मोजांमोन नाथाय जाय बिथांमोना बेवहाय थांदों बा बाहागो लादोंमोन दा बायदिसिना ससियेल मिडियानि गेजेरजों दावराव दावसिया बाहेराथ' खुनु रावबो थांखायाखै बेवहाय मोनथिनाय बायदिब्लाथ' दा जाय जायखौ लांदों ना बिथांमोना सोर सोरखौ लांदों बबे बबे आफादनिफ्राय लांदों बेखौ आङो बुंलायनांगौनि गोनांथि गैला दा बिथांमोनानो भिडिअ फुटेज बायदिसिना क्लिप्सफोरखौहाय ससियेल मिडियायाव गोसार होजोब्बाय दा बिदिनो मोनसे जाथाय जिहेतु नोंथांमोना नुबाय बा हयथ' सोरबाया नुवाखै दा बुंसोलायदों सोरबा बायदिया जोंनि माहारियारि आफादनि बिदि होननानै दा नंगौना नङा आंबो मिथिया एक्जेक्टलि नाथाय कमेन्ट्सनि गेजेरजों बेबायदि बुंनायखौ नुदों आरो दा जेन हक लोंनानै जे बेबायदि आखु दिन्थिनाय ना आइजो दा जोंनि गेजेरावनो ट्रेनाव बेबायदि खालामलायोब्ला गुबुनखौथ' जों बादानो दोनदो बेबायदि जाथाया ट्रेनाव गोबां जायो दा मोनसे महोत्सबाव थांदों जिहेतु जमा जमा थांलायदों जमा जमा मोजाङै थांदों जमा जमा मोजाङै फैफिननांगौ ना दा बिदि बेलायाव जुदि बेबायदि जाथाया थारैनो मोनसे हारिखौहाय मोनथिसार खालामनो थांनायाव आरो मोनसे खोथा इभेन नेसनेल निउस जोंनि भारतनि नेसनेल मिडियायावहाय मानो कभार खालामाखै बे एथ' गिदिर मोनसे महोत्सब हारि मोनसे कमिउनिटिनि जोंनि आसामनिफ्राय बा जोंनि सारा बिटिआर सुक्तिनि उनावहाय जे मोनसे फार्स्ट टाइम दिल्ली बायदियावहाय महोत्सब खुंहैनो हादों नाथाय इमान इदि बेले बेजे जानाङामोन इमान दावराव दावसि जानाङामोन जिहेतु मिथिसार जाहोनो थाखाय थांदों नाथाय बेबायदि दावराव दावसिखौसो मोनथिहोनाय जाहैबाय दा बेनिखायनो बे भिडिअ'आ एक्सुवेलि जौ लोंनानैहाय बिथाङा सासे आइजोनि फारसे जे माने सोर लिडार बियो ना लाबो आंनि खाथियाव होनलायनाय बेबायदि दा होमबा जौजोंबो गफबनानै थाग्रा जाबाय नामा खायसे बेबायदि सुबुंफ्रा बेनि फारसे आंहा गोबांथार बुंनो दं होनना सानाखै जायजा नोंथांमोना भिडिअ'खौ नायदो नायनानैहाय नायजोबनानै मा मोनथिखो नैबेनि फारसे जिहेतु आं गोबांथार सिगाङावनो बुंबाय थादोंमोन जे दिल्ली महोत्सबाव गोबां माने थांनो लुबैनाय हांखुर जानानै दंमोन बेवहाय दा सोरखौ लांदों सेलेक्टेड बिथांमोना थांबाय बा एसे नांगौनि बाराबो जाहैबाय होनना बुंदों जेन हक थांनो मोननाय मोननि बे जाबाय थायो ना बयखौबो लांजोबनाया इम्पसिबोलखा जेन हक जितु बे ट्रेननि जि जाथाय ना बे थारैनो लाजिंसिं जादों आरो लाजिथावनाबो जादों आरो सोरबा ओंखाम राननाय बेबायदि गोबांथार माने दावराव दावसि जादों लोगोसेनो नेसनेल मिडिया कभार खालामनायानो मोनसे बिराद लासिंसिंनि बाथ्रा जिहेतु मोनसे महोत्सब जादों सारा भारत देशावनो बा गुबुन देशावबो मिथिसार जाहोनायनि जे बाथ्रा ना अनलि जोंनि स्टेटनि बा जोंनि बिटिआर ओनसोलनि माखासे ससियेल मिडियानि मिडिया पर्टेलफोर कभार खालामनाय आरो स्टेटनि मोनफा मोननै बाखि नेसनेल मिडिया मोनसेयावबो माने कभार खालामाखै जेरावनाखि भारतनि प्रधान मन्त्रि स्वयं बिथाङा गावनो खुद एड्रेस खालामफैदोंमोन बे महोत्सबखौहाय बेबायदि आरो आसामनि सिएमआबो भिडिअनि गेजेरजोंसो कनफारेन्सनि गेजेरजों बिथाङा बेखौ स्पिचखौ नायदों जियानो हक नैबे भिडिअनि फारसे नोंथांमोना मा बुंनो सानो कमेन्ट खालामहरनानै फोरमायनो हागोन आं भिडिअखौ फुल होजोबनोसै नोंथांमोना नायजोबबानो जाबाय बे बहानि सोर बियो आरो मा एक्चुअलि मा जामारनायमोन ना ओइ आब' गाज्रि नालै सोरबो इयाव फैनाङा जुमाय लोंनाय मानसिया फैनाङा नोंलाय सोर जोंखौ बादा होनलाय नों सोर बादा होनो जोंखौ जों फैनायखौ हो नों बहानि बहा नोंलाय थां सोरखौ खोन्थायो थाङो आंखौ खोन्था थां लिंहै थां नोंलाय सोर बेयाव फैनाङा होनलायनाय थां लिंहै थां सोरखौ लिङो सोर लिङो लिंहै थां सोर लिडार दं बेयाव नायनि आं
थां लिंनो थां लिङै नायनि आं